Hello friends, बरायबाय Bodo Job.info official YouTube channel आसा खालामा बयबो मोजाङैनो दङ दा बिग आपडेट दिनै नोंथांमोननि काट अफ फैसिगोन बा रिजाल्ट फैसिगोन बेनि जाबाय फरेस्ट गार्डआव आरो लोगोसे ग्रेड 1 आवहाय एन्ड एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन बेनिफ्राय नोंथांमोननि टेस्टआव थांनो हासिगोन थाबायनाय टेस्टआव एन्ड बेनिफ्राय जेल वार्डार एएफए कनस्टेबल बेनिफ्राय एक्साइजनि रिजाल्ट माब्ला मोनगोन आरो मोनोब्ला मा सिस्टेमाव लांबावगोन नोंथांमोनखौहाय बेनि सायाव आपडेट लाबोदों एन्ड बयबो कमेन्ट्स खालाम नोंथांमोना एग्जामाव दाखालि बेसेबां मोनदोंमोन आरो दिनै बेसेबांनिफ्राय नोंथांमोननो एडमिट होनाय जागोन बेनो जाबाय मोनसे पस्टआव सानै लेंहरगोन गार्डआव एन्ड बेनिफ्राय ग्रेड 1 आव सानै लेंहरगोन नोंथांमोनखौ थाबायनो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौ बाइबा टेस्टआव लेंहरबावगोन आरो लोगोसे नोंथांमोननि एएफए कनस्टेबलाव जेल वार्डाराव आरो लोगोसे एक्साइजआवबो नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्ट लाबावगोन दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनो फै अफिसियेल वेबसाइटआव दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दिनै नोंथांमोना अफिस टाइम जानाय लोगो लोगो नैबे एडमिट कार्ड पर्टेलाव क्लिक खालामबा एडमिट मोनगोन नोंथांमोना जायफ्रानोखि दाखालि एग्जाम होदोंमोन ग्रेड 1 आवहाय आरो लोगोसे गार्डआव दा नोंथांमोननि एग्जामा जादोंमोन 100नि बे जाबाय ग्रेड 1 आव आरो मोनसेया जादोंमोन कनस्टेबलाव 50नि स' बेसेबां मोनदोंमोन नोंथांमोननिया थांखागोन 30 प्लास नाथाय नोंथांमोना कमेन्ट्स खालाम नैबे कनस्टेबल लेभेलाव 30 प्लास थांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि ग्रेड 1 आवहाय हमना ला 50 प्लासनि खाथियाव थांनो हागौ बे जाबाय नोंथांमोननि पस्टआवहाय ग्रेड 1 आवहाय स' बेनिफ्राय बेसेबां मोनदोंमोन एग्जामाव नोंथांमोननि एग्जामखौ लानानै काट अफ फैगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौ लेंहरगोन थाबायनो टेस्टआव बेखायनो गोदान एडमिट होगोन आरो बे रिलिया नोंथांमोना गुवाहाटियाव जानायनि चान्सआव दङ आरो थाबायनाय मेक्सिमाम जायो लामायाव जादोंमोन मेक्सिमाम लामायाव थाबायनाय जादोंमोन स' नोंथांमोन थाबायनाया 26 किल'मिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 16 किल'मिटार 4 आवार्सआवहाय स' नोंथांमोना थाबायनांगोन एन्ड बेयाव एक्सेलेन्ट बिदि थाया जास्ट क्वालिफाइल' जानांगौ एन्ड बेनिफ्राय क्वालिफाइ जानाय लोगो लोगो स' नोंथांमोनखौहाय लास्टआव बाइबा टेस्टआव नोंथांमोनखौहाय लांबावनाय जागोन स' लोगोफोर बाइबा टेस्टआव नोंथांमोनखौ लांबावनाय जागोन देन बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि नेक्स्ट लेभेलाव फैबावगोन एएफए कनस्टेबलाव एन्ड बेनिफ्राय जेल वार्डाराव दङ बेनिफ्राय एक्साइजआव दङ नोंथांमोना खालि एग्जामनि काट अफ ओंखारनांसिगौ आरो ओंखारनाय लोगो लोगो बाइबा टेस्ट लागोन आरो बे गासैबो बाइबा टेस्टनि रिजाल्ट बा अभारअल मोनसे काट अफ दिन्थिनानै स' नोंथांमोननोहाय 6 मेआवहाय साख्रिखौहाय रिजाल्टखौ होनाय जागोन फाइनाल लिस्टखौ जायनो 6 मेआव फैयो नोंथांमोना सेलेक्ट जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव जेरै फरेस्ट डिपार्टमेन्ट बा एक्साइजआवहाय स' बे जाबाय नोंथांमोननि आपडेट एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय दिनैहाय लिंकखौहाय मोनगोन नैबावनो फैनायनि चान्सआ दङ बेयाव नोंथांमोना टेस्ट खालामनानै मोननो हागौ लिंकखौहाय आरो जेब्ला फैयो एडमिटनि स' आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन दा बेफोरबायदि नोंथांमोना दिनैहाय कमेन्ट्स खालामदो जे जायफ्रानोखि क्वालिफाइड जादोंमोन एन्ड एग्जामाव बेसेबां मार्क्सनि लिरबोनो हादोंमोन स' नोंथांमोना मोननो हागौ स' बेनिफ्राय सिलेक्सनखौ माबोरै लागोन पुलिस स्टेसन वाइसआव लागोन ना डिस्ट्रिक्ट वाइसआव लागोन दा गोबां गोनो गोथो जादों दाखालिनि बादि काट अफआवहाय दा बे दिनैहाय जुदि क्लियार जायोबा मोजां जागौमोन मानोना पुलिस स्टेसन लादोंबा सोरनाबा खम बारा थांनो हागौ बाट जायखिजाया नोंथांमोननि बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे दिनै एडमिट कार्ड मोनोबा स' नोंथांमोना नेक्स्टनिफ्राय मोजां रिलिखौ होयो बे जाबाय 20 एप्रिलाव जागायसिगोन थाबैनो टेस्टआ स' बेखायनो जाहाथे मोजां नोंथांमोना नायो बे नटिसखौबो आरो नोंथांमोनाहाय जाहाथे पास खालामना फैयो दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि आसाम पुलिसनि आपडेट एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय एडमिट मोननाय लोगो लोगो कमेन्ट्स खालामदो काट अफ फैदोंना फैयाखै एन्ड बेनिफ्राय जेसेबांनो काट अफ थांदों नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामनो दाबा